हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ दासिमहालागै फुलि नायाखै, अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि एम एफ बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, आं नैबे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों टट' ड्राइभार पार्ट 3। बेयो मोनसे कमेडि बर' शर्ट फिल्म। लोगोफोर, बिथांमोना दानि बावैसो नैबे भिडिअखौ फुलि आपल'ड खालामनानै होलांबाय। दासिमहालागै नायाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बर' शर्ट कमेडि फिल्मखौ नायनानै लाहैनो हागोन। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों अनिल खार नार्जारि, प्रिया बसुमतारि, फबा बनार्जारि आरो गोबां दं। लोगोफोर, बिथांमोननि नैबे गोदान भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि हिस्ट'रि, स्क्रिप्ट, केमेरा, एडिटिंआनो जादों जयन्त बसुमतारि आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारआ जादों प्रिया बसुमतारि। नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि बे गोदान भिडिअखौ नायाखै, बिथांमोननि प्रिया एन्टारटेनमेन्ट नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बर' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैनो हागोन। नैबे भिडिअनि डाइरेक्टरानो जादों अनिल खार नार्जारि। लोगोफोर, बिथांमोननि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै हैदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। नोंथांमोननि गेजेराव बेफोरबायदिनो गोदान भिडिअफोरखौ थाब लानानै फैनो हानाय बायदि नैबे भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होलां। आरोबाव नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअफोरखौ थाबैनो लानानै फैगासिनो दङ। नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौल' क्लिक खालामनानै लाखि। जेब्ला गोदान भिडिअ आपल'ड होगोन अब्ला नुगोन।